लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खनसे बरायलायबाय लोगोफोर दिनैहाय जोङो बिनानावनि आखाइ हमनो थांनो नागिरदों आरोना बेवहायनो थांनो होनना ओंखारदों माने आंनि लोगो असेनि बिनानाव आरोना लोगोफोर बेवहायनो थांनो होनना ओंखारदों आरोना ओमफ्राय आइमोनहाल'सो नुबाय बायदि लोगोआबो ओंखारखांबायानो ओंखारखांबाय आखाइ हमनो थांनोसै बिनानावा सासेल'सै आरोना लोगोफोर लास्ट बेनो आखाइ हमनो थांनोसै आरो जों दा उलुनियाव आरोना थांबाय थानोसै नै उन्दैफोराबो ओंखारबाय जोंना उन्दैफोर बयबो ओंखारबाय थांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै बिनानावफोरा जोंना आरो ओरैजाय सासे गोजाननि दं आरोना माखासेया गारिया इनै फैखाबायानो सानावनो जागोन आरोना हाबाया हगारनो सानदोंमोन आं बावदों ओइ जि खना दंबावो लानानै बोस्रिगोन नों बोस्रिना होआबा आं नुबावो ओरैजाय बिमाबो थांगोन हाबायाव थांगासिनो दङ जोङो गारि गंसे जाबाय आरोना सिगाङावबो दंबावो एसे मोजां जायगा गारनायाव हाबा जाफैबाय मोजां मोनदोंना लामाया मोजांथारना रायजोफोर मोजां सासेनि हाबा जाफैनानै बाहाय लामायानो लोगोफोर लामाया जाहैबाय हाग्रा गोजायो सिफायना जाबानो जासिगोन दा टाउन बेरायबाय थायो जोङो ओरैजाय दंमोनलाय हाग्रा थाबायनांगौ मोनहैला जोङो हाग्रा गोजायो बेयाव किसोरबो लामाया गाबराव थायो जोंना आखाइ हमग्राफ्रा जमा जाजोब्बाय जि लास जाबाय बे अट'आ थांखाथि जालायबावो लोगोफोर नै जों हाबायाव हाबजेनबाय हाबायाव मोनफैबाय जोङो साहा एरि लोंखांबाय आरोना
नैबे जाहैबाय हिनजाव गोदाननि बिफानि फिसाजोनि बिलोगो सासे फिसाजो सासे बिलोगो फिसाजो सानैनि फिसाजो जाबाय हिनजाव गोदाननि बिब' हौवा गोदाननि बेवाइ डाबल बेनि संसारनि गासैबो मानिनानैसो हाबा जानाय गाबबाय थानांला खर' सायो बै फैग्राफ्राबो गाबना दे जायगाबो सासेया मोनबाय नुबायखौ जोंबो मोनमारदों साथामसो मोनबाय सानसे बिदिनो फैलायनांगौलै जाथि खुरमा दंबा आरो दंबावोसो मोननो सानै फैनो हायासै उसुबिदानि थाखाय फिसाज्लाथि गोदान आरो बेवाइ गोदान थासिगोन दे जाबाय दे देवबार बारा गोबाव गैथारला नै दिनैनि बिस्थिबार नैबे बिब' असे हिनजाव गोदाननिनो लखिमपुराव हाबा जाहैदों बेवाइनाव बिराद जाबाय नामा? गोथाव होदोंथ' बेवाइया एसे जाखादो नै पनिर जालाय मा जालाय लासि खान्दुरिफोर खान्दुरिफोर जा गाबाखै बे आंनि गाबनायखौ खिन्थु साफायबाय दै मोनदों जोङो दैबारियाव फैनायखौ सासे थानांगौ होननानै ना मोनजानायनि हरदो नै एसे नोंसोरखौ गोथाव जाथारो नामा नोंसोरो बेवाइफोरखौ गोथाव जुमाय लोङासै नै बियारखौबो गंथामसो लोंबाय बिसोरो बियार लोंबाय बियार गंनै गंथाम लोंखादों बिसोरो बा लोगोफोर नायलाय नै बिजाब मा होनोलै सानैखौ बिलोगो सानैजों इमान टेबोल गंसेयाव जादों माने मोजां हमले बेवाइफोरा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जाय गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय।